सोलोंसालिमा दालाय एबसुआ गोदान बर' फरायसाफोरखौ बरायनाय आरो 40 कोटी बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। नंगौ बिजनी महकुमानि सिङाव थानाय बिजनी सोलोंसालिमा दालाय एबसुआ बिजनी सोलोंसालिमायाव गोदानै फैनाय बर' फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे बिजनी सोलोंसालिमा दालाय एबसुनि 40 कोटी बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। बे हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिना बिबुंथि लाखियो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया। लोगोसे फरायसा सम आरो जिउनि राहा दानायनि सोमोन्दै गुवारै बिबुंथि लाखियो बिजनी एसडिअनि साब रेजिस्ट्रार दैथुन बरसा बिथाङा। मख'नो गोनांदि बिजनी सोलोंसालिमा दालाय एबसुनि गोदानै आफादगिरि बिबानखौ मोनदों लंबीर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि बिबानखौ दिमोल ब्रह्मआ मोननो हायो। बे समाव दैथुन बड'साया बुङोदि फरायसा जिउआव रंजा बाजा थानानै गावनि मावनांगौ खामानिखौ मावाब्ला जिउआव आन्दायगोन। लोगोसे बुंबावोदि मेट्रिक पास जाब्लानो एचएस पास जाब्लानो गावखौ गोग्गानो मोननानै लायोब्ला गुबुननि उन जानायनि अनगा जेबो जाया होननानैबो बिबुंथि होयो बिजनी एसडिअ साब रेजिस्ट्रार दैथुन बड'साया। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिजनी कलेजावहाय केरियार काउन्सिलिं काम बर' नेशनेलिज्मनि प्रग्राम खुंनायावहाय आं बाहागो लाफैदोंमोन। बे प्रग्रामखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलनिफ्रायनो लाबोबाय थादों आरो दिनैसिमबो लादों आरो बे जोबोद मोजां हाबाफारि मोनसे हाबाफारि आरो आं सानो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' लाइमोनफोरा जोंनि बर' हारिनि एबा समाजनि साफा साफा सुबुं सम्पद जानानै ओंखारनो हागोन होननानै आं सानो। बे केरियार काउन्सिलिं प्रग्रामनि गेजेरजों जोङो जोंनि बर' फरायसाफोरखौहाय मोनसे लामा देखायनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। बिनि थाखायनो आं बे प्रग्रामाव बाहागो लाफैदों जाहाथे बर' लाइमोनफोरा फरायनायावहाय आन्दायना थानाय नङा आरो गावखौनो जिउआवहाय साफा साफा हिउमेन रिसर्स हिसाबै दानानै लानो हागोन होननानै आंहा मिजिं दङ आरो फोथायनाय दङ। जोंनि गथ'फ्रा बेफोरबायदि फुजा मेलाफ्राव आन्दायना थानानै जेबो मुलाम्फा गैया। लाइमोन जिउखौ जों बेफोरबायदि फुजा मेलाफ्राव बेरायनानै बा गाज्रि बेसाद बाहायनानै जोङो जुदि बेफोरबायदियाव गावखौ बावसोमोबा उनावहाय जोंहा उन दाहा जाहैनांगोन। बेनिखायनो आं सानो जोंनि गथ'फोरखौहाय बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो गावनि जिउखौ दानायाव गोसो होनांगौ। आं बिनि सायाव बुंनो सानोदि जायफोर गथ'फोरा मेट्रिक पास जानानै एबा एचएस पास जानानै गावसोरखौनो जि गौरब खालामना लादों बा गोरों देखायदों बा बिनिफ्राय बाइक सालायलाबायदों सोरबा ससियेल मिडियायावहाय भाइराल जालाबायदों जानानै बेफोरो आंनि नुनायाव आंनि साननायाव बेफोर मोजां नङा। माने बियो गावनि थाखाय गावनि न'खरनि थाखाय आरो गावनि समाजनि थाखाय जोबोद गाज्रि आरो बेनि थाखायनो हारियाबो लासिं सिं जानांगौ जायो आरो बियो मोजां नङा। दिनैनि जुगा टेक्न'लजिनि जुग आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग। दिनैनि जुगावहाय नों ससियेल मिडियानि गेजेरजों जों जोंनि जिउखौहाय दानानै लानो हायो। जोङो दिनै गोजान जायगायाव दिल्ली गुवाहाटी गोजान जायगायाव थांनानै कचिं लानांगौनि गोनांथि गैया। जुदि जों ससियेल मिडियाखौ मोजां रोखोमै बाहायनो रोङोबा नों दिनै इउटिउबावनो जोबोद मोजां फ्रियावहाय जों भिडिअसफोर नुयो। जायफोर भिडिअसखौ नायनानै जोङो फरिखा पास खालामनो हायो मेडिकेलनि इन्जिनियारिंनि सिभिल सार्भिसनि। ससियेल मिडियाखौ जों जुदि मोजां रोखोमै बाहायोबा जोंहा मुलाम्फा दं आरो गाज्रि रोखोमै बाहायोबा बेयो जोंनि थाखाय खहा लाबोगोन। दिनै बिजनी सोलोंसालिमा दालाय एबसुनि खुंगा 40 कोटी बोसोरसालिया जथुमा बेखौ बिजनी सोलोंसालिमा दालाय एबसुआ बिजनी सोलोंसालिमानि अडिट'रियाम बेयाव लानाय जादों। बेजों लोगोसेनो बिजनी सोलोंसालिमा दालाय एबसुआ बिजनी सोलोंसालिमायाव थाखो 11 आरो डिग्री बिए एबा बिएससि सेथि सेमिस्टार लोगोसेनो एमए सेथि सेमिस्टार बेयाव मुं थिसनफैनाय गासै बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बेखौ लाफानाय जादों। दा बेवहाय दिनै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद बेखौ बिजनी सोलोंसालिमा दालाय एबसुआ दाना होबाय। दा बिजनी सोलोंसालिमा दालाय एबसुआव जायफोर बिबान मोनदों बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय आरो बिथांमोनखौ माने
आसा खालामो बा बुंनो सानो माने बिजनेस सोलोंसालिमा दालाइ एबसुनि गेजेरजोंबो माने जों माने गोबां माने गावखौ माबायाव दैदेनलांनाय बा दैदेनगिरि जाहैनाय मोनसे सोलोंथाइनि मोनसे प्लेटफर्म बिनि गेजेरजों जों गावखौ माने गोबां जिउआव सोलोंनो गोनां जों बेखौ सोलोंनानै लानो हायो आरो गावखौ माने इयुनाव सोरबा सासे बिबानगिरिया इयुनाव सासे दैदेनगिरि बा हारिनि बा हादरनि दैदेनगिरि जाहैनो सानोबा जों बिनि गेजेरजोंनो जागायनानै जों बिनि माने सासे दैदेनगिरि जाफुंसार जाहैनो हायो बेखौ जों माने गोबां बिदिन्थिबो नुबोबाय आरो आसा खालामो उननि बिबानगिरिफ्राबो माने गावखौ बिनि गेजेरजोंनो दालांनो हागोन दा बेवहाय जोंहा आफादगिरि महरै लम्बेर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै दिमल ब्रह्म आरो लोगोसेनो गासै गोबां माने सा 70नि बारा गुबुन गुबुन बिबानखौ होनानै 70नि बारा जोंहा बेवहाय बिबानगिरिफोर मोननो हादों बेनि गेजेरजों माने सासे फरायसाया दा जों माने बेवहाय गोबां गोजान गोजान गुबुन गुबुन जायगानिफ्राय फरायनो फैगोन दा बिथांमोननि गेजेराव सोर मा रोंगौथि दङ जों बेखौ माने नुवा बा बेनि गेजेरजों जों माने जोंल' नङा बिथांमोनाबो माने दिन्थिनो हायो गाव बबेयाव रोंगौथि दङ सोरबाया मेथाइ खननाय रोजाबनाय बा सोरबा डायलग होनाय माने गुबुन गुबुन आयदायाव माने रोंगौथि गोनां माने फरायसाफोर थायो दा बिथांमोनहा बेवहाय फ्रेशमेन ससियेल डेनि गेजेरजों गावसिनि रोंगौथिखौ बा दिन्थिनो हागोन आरो बेनि गेजेरजों बिथांमोना सोरबाया इयुनाव गुबुन गुबुन बादायलायनाय बा माबायाव बिथांमोनहा बिनि गेजेरजों माने गावखौ दिन्थिनानै बैसोराव बाहागो लाहैनायनि माने सुबिदाखौबो बेनि गेजेरजों दिन्थिनानै लानो हायो गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन